29 Januari जों कायनै सानमुंनोति लाहार का सलायमानि मंगिया गामियाव दफा लाहार नेशनल हाईवे का सलायमानि तिब्रामाव था पार्टी नि फारसेन्टै तेलियामोरा डिस्ट्रिक्ट तिब्रामाव था पार्टी नेंगै सानमुं तंमानि माइं गोथांनि जोंजालनो सकमावनानि डैमेज रक खायजांमा रकनति कम्पेनसेशन मानननि ताय पाट्टानि जोंजाल तिब्रा सारकनि 100% नो पाट्टा बनो पाट्टा मानमानि डिमार्केशन खायरे जायगा आबरकनो तुयै सानमुं तुयै जों लामा कासलायमानि दफा लाहार कासलायमानि आफोरो चिनि खोवाई डिस्ट्रिक्ट नि डीएम मैडम जोंनो कग्रमानि दाक्तिनो कायसा मीटिंग ओंनाय मीटिंगो जों कक सालायनाय मीटिंगो आ दुइटा इशू न तुयै जों फाइनल के कक सालायनाय नरनि समस्या समाधान नरनि समस्यानो समाधान तिनि 3 तारिख बो आफोर 3 तारिख नहनै जों बन डेट माने जों तिनि फाइकिया डीएम दङो आरो एसडीएफ काताल तेलेमोरानि बो फाइ मानजा फाइकिया के एसडीपीओ दङो केते फरेस्ट नि दङो ओसी मंगिया गामि थे आरो मखर जत लाइन डिपार्टमेन्ट नि अफिसार दङो जों तिनि कक सालायकिया ताइ चिनरो चिनि लीडर जतनो दङो जों कक सालायगा जतनो कक नारखा रक साका कायसे कमिटि सलामजाखा कम्पेनसेशन ने बागै डिस्ट्रिक्ट लेवल कम्पेनसेशन आबानि हियरिंग जे पेंडिंग केस रकनो दाकिनो कम्पेनसेशन देनानि बागै तेलेमोरा बाय आरो मंगिया गामि ब्लक हियरिंग ओंनाय 15 दिन नि बिसिंगो आबो फाइनल गाताय मायुं न अरनि परमानेंट सल्यूशन नि बागै रेडियो कलर लागोनानि सोलार फेंसिंग लागोनानि बनो अरनि गुबुन जायगा लां थांनायनि बागै रिहेब मासा कतरकु आबनो रिहेब सेंटर लांनायनि बागै बर सरकारनि थानिव प्रपोजल रहता प्रपोजल मांगैका अरनि बनो रिहेब कायजन आव कग्रक ताइके वॉलंटियर मायुं मरगने वॉलंटियर रकनो एक्टिव खेने बागै बरनो ताव फानो फरेस्ट डिपार्टमेंट हयते बरनो ऑनरियम काहामके रिमाया रां पैसा मायानि बागै बरनो सामु काहामके खाइमा रिमाया हानि सावामन बागै बरक साव प्रॉपरली कैसा सरकारनि थानि कैसा प्रपोजल रुई बरकनो ऑनरियम रक गरनानि आबनि बागै डीएम साहेबा बो आबनि बागै इनिशिएटिव नानाय ते पाट्टानि बाहायनि कैसा कमिटि खा चिनि तेलेमोरा आमचाइनि जानि जे पाट्टा तंनाय रंनि तमुनो डिमार्केशन याखौ जेता फरेस्ट बाय डिस्प्यूट दङै दङ फरेस्ट बाय सिग्नेचर खायजाबि दङ एके फरेस्ट कक मारखा पाट्टा डिमार्केशन याखौ सानै केबुनि जागा फानो ताबो फरेस्ट रक ते कतालखे प्लांटेशन खायग्ला केबुनो एनक्रोचमेंट खायग्ला केबुनो बोतल देहिंग्ला जे कन्फ्लिक्ट ओं तमने आबरकनो दाक्तिनो एसडीएम बो भाने पाट्टा इशू खेदननि बागै कक साका के आसु जातिनो चिनि कक लायखा के जों चिनि लुकरकना हामबाय मा याफारो चिनि कक बाय चिनि गयमुं बायदारक जतन फाइ लाहार का सलायमानि खरांथि सलायमानि तिनि असुगरा जों तिनि डीएम अफिसार फाइ एसडीएम डीएम एसडीएफ अबरक बाय कक सालाय एलाकानि पब्लिक डिमांड पब्लिक नि जे सामुं रकनो जों सक्सेस खाय रिमानमान बागै फिया ताबंनो रंनि सामुं साबानि प्रॉब्लेम दं नरक बीट ऑफिसर फायै नरनि कम्पेनसेशन नरकनि बागै एप्लाई माखाय बेनाय फरेस्ट बीट ऑफिसर ताइ एसडीएम ऑफिसर के नरकनि पाट्टा डिमार्केशन बागै नरक फायै जमा मारि हामबाय।